যতনো বেলায় হামবাই তিনি প্রেস মিট কল খাইমানি মূল উদ্দেশ্য আগামী 19 তারিখ আগস্ট মহারাজা বীর বিক্রম আচাইমানি যে সালো जों लोन फेस्टिवल खालायना थांदों लोन फेस्टिवल जे बरक रक चिनी तिप्रासारक यूथ रक स्पेशली बिजनेस खालायमानिया बैंक थांगे लाकाई नारना थांके गोबांमा डकुमेन्ट सानजागो अमहाय जों जालो क्लाइयानि बागै हेरासमेंट फ्री लोन रेनान बागै जों नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बाय तिनी कैसा एग्रीमेंट साइन का चिनी महाराज प्रद्युत विक्रम मानिक बिनी साक्थारमा बायनो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि आदं रक बाय थांनाय 2-3 months ककं लायखा विभिन्न विषय चिन आलोचना बब सेक्टर लोन रिजागनाय एग्रीकल्चर सेक्टर पिगारी एनिमल हस्बेंड्री नि गोबांमा बेदागो स्मॉल दुकान खोलगनानि बिजनेस खायनान बागै रिटेल शॉप स्मॉल इंडस्ट्रीज लार्ज स्केल मीडियम स्केल जों खालायग्ला स्मॉल स्केल इंडस्ट्रीज नि क्षेत्रे बाहायग्लाय लोन नाहानाय 1 lakh 5 lakhs मैक्सिमम लिमिटो जों सालायगो 10 lakhs नि बिसिंगो हेसेल फ्री एवं इंटरेस्ट फ्री टीटीएडीसी चिनी कैसे नोडल डिपार्टमेंट होननाय और नोडल डिपार्टमेंट नि बिसिंगते जों समस्त लोन नि जे फर्म रगनो जाचाय खालायजाकनाय लॉन्चिंग डे हिसेबे आगामी 19 तारिख आगस्ट खुमलुंगो सेंट्रली होल त्रिपुरा स्टेट नि बागिनो टीटीएडीसी नि बरक रंग बागै जोंरो कैसा लाकाय बानि खालायनाय आरो बैंक नि बरक तंनाय स्टॉल तंनाय 2000 जरा अनएम्प्लॉयड यूथ्स रगनो लाकाय रिनानि बागै फर्म बिलि बन्टन नाय एवं अमबो सालायजाका जे म लाकाय रिमानि बिसिंतै ताबो गोबांमा बरक साइमानो जे जोंकि आरो सुद रिना देना इंटरेस्ट जोंका अनेक बरक बुजि जों जे बरक रगनो अरो रिकमेंड खालायनाय टीटीएडीसी एज अ गारंटर जों रिकमेंड खालायजाक बरक रगनि थानि बैंक कुनो इंटरेस्ट नाहारला एवं 6 years नि बिसिंगो जे लोन नाहारमानि कैपिटल अमाउंट आसल न सिमी एवरी मंथ बरक परिशोध खालायमा थांनाय जरा एक बार लोन नाहार का परिशोध खायपायखा तावायसा बरक नाहारि बाननाय सो जोंनुगो जे चिनि गोबांमा जारै बरक स्टेट बैंक को थांगो बा जुदा जुदा बैंक रगो थांगो डकुमेन्ट सानजागो डकुमेन्ट रिमायान बागै बरं थानि प्रोजेक्ट तंमानि परेबो बरक आरो लागायनो हारमानि 19 तारिख आगस्ट नि सिमी म हाय चारायरो बरक लागायनो हारमानि 2 नम्बर को ताबुक फायो जे म लागाय बानि कि शुधु खुमलुंग नंगनाय म तो একটা सेंट्रल प्रोग्राम नै आबुनि उलो प्रत्येक जोनालो जों सेंसिटाइज प्रोग्राम खायनाय एवं ऋण नाहानाय रोगनि डिसिप्लिन बाहायखाय नारागनाय देयर इज समथिंग कॉल्ड लोन डिसिप्लिन क्रेडिट डिसिप्लिन अमरं तिबो जों कक साजांनाय कारण चिनि दफा ताबुक जों जालो क्लाइजा गायसे फाइनेंशियली इकोनॉमिकली जों उक्लगो क्लाइजा कायसा बैंक आहिक्लाय फायगा ताबु जे बसनो जों जालो खिक्लाय ऋण रिनानि एग्रिंग खातिनि जे एग्रीमेंट नि मते अमो हाय बैंक नि थानि चिनि हजार हजार बेकार रोग जनो लोन नाहारि बिजनेस खालायमाननानि आमोस चिनि चाइतो 2000 बरकनो सिमिन रिजाक लाकोमो बट लॉन्चिंग डेओ 2000 फॉर्म्स जों रेनाय आबुनि उलो गोबांमा जोनाल ऑफिसनो जों
डेट रुई बैंक एवं एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि बरक थांगी आमते लाकाई बानिक जों फेस्टिवल खालायनि सेकेंडली ताबुक मो नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक बिनि ब्रांच बरत मबा एग्रीमेंट मेंशन का जे खुमलुंगो काइसे सेंट्रली तंगनाय बरकनि ब्रांच एवं ऑल जोनल ऑफिसेस जेखाने चिनी जोनल दङ जेमन खवायो जोनल दङ उनकुटियो दङ नर्थ दङ धलायो दङ प्रत्येक जोनल ऑफिस काइसा काइसा के बरक ब्रांच बो खुलगनाय अमनो तिनिनि एग्रीमेंट एवं जों हास्तेनि ताकुते बुकुक संग सानन मुजुमु जे म बानिक लाकाई बानिक जे जों क्लाइना थां दङ अमायटा ग्रांड सक्सेस जोंथ एवं जों जालो क्लाइ दंनाय चिनि youth ro borok kaham kle samtang mantu and another point inka mo samungni bagi जों बोबाग्रानो दालाय बालाय एडीसी प्रशासन थके हामबाय माया थैंक यू ताबो काइसा अमहाय गोबां माइक्रो फाइनान्स रगो गोबां बेकार रगलो नाजाक दंगो रमदि ताबो निनि बंधन फनंखा आशा फनंखा आमते हे गोबां माइक्रो फाइनान्स कामियाम जरगो गोबां फेमिलि नाव माहाके नाय दं ब्रै बदलनि बिसिंतै आब्रकनि तुमुंनो सिविल स्कोर्स बो जुतिनो हामिया किसा एफेक्ट टका बाक्सा रिकवरी काम खायो आमति हायरनि के बवा हेसेप नारक जाखा जों आब्रक तो तिनि एग्रीमेंट तो आबुकुनो मेंशन खायजेगे किदो गोबांमा बरक जोंनो अमनति बो कक सावि दं जों नायनाय बैंक बाय आलाप आलोचना खायनाय जदि आमति जों जालो क्लाइजेक सिनि बरक गोबांमा दंगे क्रेडिट स्कोर बा सिविल स्कोर जे टर्मिनोलॉजी मजों जालो क्लाइ तंगनाय बरक रंनि बागिबो बाहिक्लाइ गाहाम सेप रेउइमान जोंआबो साइतकनाय